नाहरखोमायो न'सिंनि बोराया आयु थैगोनसोहाय बे हिन्जावजों सिन्ता गैया भाबना गैया खामानि गैया थां माथां माबायदि जिरायनानै मबाइलसो नायफैगासिनो बाराखौबा रागा जोङोहाय आङो जानायालाय सबबो समान जायो माथो मावनायालाय मा सोरबा खम सोरबा बारा आंल' सानफ्रोमबो मावबाय थानांगौ आरो नायदो ससमा गानलायबावलायदोंसो आयु माहारानि बायदिसो मोनबायदां गावखौनो ससमा गानलायनानै मबाइल नायबाय थालायलायनाय फाग्लिया जाद जाद फट' होखायोहाय बेबो सिख्ला गोरलै बायदि फेसबुक नायदोंदां आरो मिनिलायगासिनो आं बांद्राय जाम्बि जानानै दङदां र' बेबो बिहामजो आंबो बिहामजो बेबो जायो आंबो जायो रावबो बारा खमबो जाया अब्लालाय मानोथो सोरबा बारा सोरबा खम मावनो बेहाबोथ' मबाइल दङ आंहाबोथ' मबाइल दं बे ससमा गाननानै मबाइलाव फेसबुक नायनो हालायदोंबा आंबोसो हानांगोन लायनि र' आङो मबाइल लायनानै ससमा गाननानै आंबो नायबाय थानि फाग्लिया दख'नाखौबो जि समायना समायना गानखाथारोहाय जेखौ गानो बेखौनो समायो आंनिख्रुइ गोसोमसिनसो माथो बियो हनै बेनिख्रुइ आंसो गुफुरसिन आंखौबो समायगोनदांहाय बेनिख्रुइ साबसिन समायगोनदां आंखौहाय आंबो फुवाना बिगोनहाय र' बे दख'नाखौ जोमै मा नायदों बा मानो दिनैलाय ससमा गानलायनाय जाखोहाय सोरांस्रियालाय सोरांस्रि देन्जार नुदों माथो दिनै नोंखौ बा ससमा गानलायनानै बहा थांनो नागिरदों नोंलाय थाङाहाय जेरावबो आंबो दिनै ससमा गाननानै जिरायगोदावनानै मबाइलाव एसे टाइम पास खालामनो लुबैदों दे मा नायदों नायबाय थादो आंहाबो फेसबुकआव दसे अनलाइन फैनोसै हिन्जावखौ माथो बाहादुरि नुथारदोंहाय बेलाय मालाथो ससमा गानलायनानै मबाइलाव फेसबुक नायफेरग्रामोनहाय आंनिखौनो सोलोंबाय आरो बेनिया सोलोंबाबो खि हागोन आंजों जा फाग्लि फाग्लि एसेमेस लिरखायोहाय बियो आयु जोंनि बर' हिन्जावफ्राबो दाना लाजिथारला माथोहाय जा फानि फानि भिडिअ बानायखासै बा मिनिसोथारदों माथो आंबो मिनिगोन माखौबा हाजिरावदों आइदै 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 सासे हिन्जावा गरायनि सायाव बारखोदोंमोन गरायजोंनो जोजाबाय सोरांस्रियालाय दिनै मा जादों आं मिनिबा मिनिफायो आं डायलग होबा होफायो मा जादों बेलाय दिनैलाय आंखौ खिथु खालामलायबाय माथो जिरायनाया जेनदों दासो समान समान जाफानायखायनो लाजिदों दासो साला फारसे मोखां जानानै जिरायनांदों जाम्बि मानसि सियान जाबा नुबाय जोमै माबायदि जाफायो सोलोंफाजोबनो हायो फारसेनिफ्राय बेसेबां मावनोहाय आंलाय फुंनि हरनि सानजौफुनि जानाय लोंनाय फारसेनिफ्राय आं मावै दाङै जाहोबाय थागोन नों मबाइल नायनाय जाबाय थानो ओइ बिहामजोफोर हाबाब मा जाजोबखाय दिनैलाय आंनि बिहामजोफोरालाय मेगनाव ससमा आखायाव मबाइल आथिङा फारसे गोजौआव मा जाजोबखो सानैबो दिनै मानसिफोरालाय आया आया मा जाजोबखो सिख्ला गोरलैफोरबायदिसो मोनबाय ना माथो बिसोरलाय दिनैलाय नायलाय आं फैनायखौ सानैबो बुंनोनो हाया इसोर दाबायदियाव सोरबा मानसि अकस्मात फैनानै नुफैबा मा साननांगौ दे ओइ जोमै सोरांस्रि हो मा आयु मा खलसनि बेफोरलाय न' दरखंफोराव हांसो खि दाउ खि अमा खि फर्टिक जाजोब्बाय मावनो दांनो नालागि मा मबाइलजों आखाइजों मेगनजों जाबाय थाखो नोंसोरो आं दा बावैसो सिबनानै फैदोंमोन आरो खिबावबायदां बालायलायबायहाय आङो बे दाउ अमा हांसोफोरखौहाय बेसेबां सिबबाय थानांगौ बेनि थाखायनो रायजाबाय थासै फुङाव सिखारनानैनो सिबखाबाय हगारना दोननाय बुस्थुखौलाय आरो बेसेबां नायनो बेसेबां सिबनो खिदलाबायबाय थाखायो थाथों खेनसेनो दा हराव ज' सिबनोसै बेलासे दे सासेया फुङावनो सिबखाबायब्ला आरो सासेया दायो सिबखाबायब्ला दाथ' आंनिसो फालासै बेखौसो बुंनो सानदों नोंसोरो आं सिबसिगोन दे दायो ओइ न' खाथिनि नोंबे लुदुमिया मागोआव रावबो थांनाय जायासै होननानैहाय अन गुन्दै एसे हरदोंमोन थांलाय सोर सासे सावहैथां थावनि एसे गोरान एसे सावहैथां ज' सा लोंनि जोमै सावगोन आङो
रोङायै आं रोङा नुबाय बानायानो रोङा जाफ्लाबाय मासे गोसो गाज्रिहाय बेलाय बिहामजो देरसिन जानानैबो सावा माथो आं थाब्बा था आं ओरैबाबो जाखाया फिथा बिदिनो हिंसालाबाय थादो जोमैया सोरांसेखौ होन सोरांसेया जोमैखौ होन गावजों गाव हिंसालाबाय था आं मिथिया सोर सावो सावहै आं साजों आराम मोनजानांगौ दाहाय दे जलि सानफ्रोमबो रोङा आंना जाया माबा माबि खाथायनो थाबाय थानो नागिरो मोनगोनहाय दिनै थानो आं सावहैया सावहैथों आंसो फार्स्ट जिरायनानै मबाइल नायगासिनोखामोन आं खुनुनानै जिरायफाफैदेनायालाय मावहैया माथोहाय आङो जायाबो नांगौबा आङो ओरैबाबो मोजां मोनखाया आङो फिथा जानानै जाय जानो लुबैदों सावनानै जाथों हाबाब नोंसोर सानैनि मबाइलखौ देख्रुबना होनोसै आङो मा दं बे मबाइलाव मा दङ मा मोनदों मा मोनजादों बिखुनजोआ साहा लोंनो लुबैदों फिथा एसे सावनो होबाय गैया सानैबो खेरायासै माबायदि बिहामजो जाखो नोंसोरलाय आया जोमै नों सावहैयाखै आंलाय नोंखौ सावहैबाय होननानैसो दंबाय दङ आंनि नामखौल' बारा लाबाय थानो नाङा आंलाय नोंखौ बुंखादों माथो आं फिथा सावनो रोङा होननानैहाय दानिया सानैजों हेबलायबाय थादो मागोनि समावबो फिथा मोनसे मोनजायासै दायो आराम जानो नागिरबाय हनै बेयावबो बिदिसो मालाय अननानै अन गुन्दै हरदों गैया मावनानै जाहोनो रावबो रोंला हाला नांला जाला आङो नोंसोर फिथा सावनायखौ दा गावजों गाव नांलायबाय थादो नोंसोरो बेबो बेखौ बुंनानै गारहैनोसै आङो अन गुन्दैखौ जाला आङो फिथा जोमै दिनै सानसे फिथाखौनो सावना जाहोनो हायासै आरो नोङो आंखौलाय मानो बुंदों नोंलाय मानोथो जाहोआखै नोंनि थाखायनो न'खराव सानफ्रोमबो दावराव जाबाय थायो औ आंनि थाखायल' जाजोबो गासिबो नोंनि थाखाय जेबो जाया खोथा बुंनो फैदों बेयाव बबेयाव थांनो लाबोदोंमोन आंखौ दिनै सिरि फैबाय था आंजों नै गोमथा बिफा नों सिगां थाबाय थौ मानो थौब्ला थौ बहा थांनो नागिरदों नोंसो लामाखौ मिथिगौ नोंनि उनाव थांगोन आं थौ बे लामाथिंनो सिदा थांबाय थागोन लाजियो आङो हायथाथा हौवाजों समान थाबायदेरनो मा आंनि हायथाखौ दासो नुदों नामा आं सिगां गोजौमोन सिगांलाय मानोथो नायै हयै फैखायासै माथो खारसन फैनांगौ ओइ हायथा बोराय नोंनि सम्पतिनि थाखायसो नोंजों खारसन फैदों आङो थौ सिगां लाजियो आङो बैसोरहा हौवाया हायथाथा हिनजावा लावथि हेन गोजौ होननानै बुङोनो मानसिफोरा थौ जलि थांगोन बहा सहैगोन जेबो सिमा गैया थौबायल' था खोथा गैया बाथ्रा गैया थांबायल' थानांगौ थांलालै आं न'आव थांफिननोसै बिहामजोआ न'आव हारसिं दं जानांगौ बिहामजोजोंनो थांनोसै आङो थांदोलाय नोङो बहा थाङो बे बिहामजोनि थाखायनोथ' आङो दिनै बाहेरायाव नोंखौ लानानै फैदों थाङा दिनै न'आव ओंखाम ओंख्रि जेबो गैया जोंहा आङो ओंखाम संग्राखौनो तालासो मारिना फैदों आया मानो बिहामजोआ ओंखाम उखैबा बोरै जाहैनांगौ बोरै जाया मिथिया आङो सासेनि जायगायाव आरो सासे बारायदेरबावबाय नुवाखै नोङो दाउखानि बिबाजैया फैनानै दंफैयो दाउखानि मोदोमा हामसान्दि जाहानावनो थायोनो बेसेबां खरसा जागोन जोंहा ना एसेया थोआ बेदर एसेया थोआ माइरं एसेया थोआ बेनिखायनो ताला मारिना फैदों आङो ओंखाम ओंख्रि उखैनानै थांफिनथों न'आव जाहैथों आं होनो हाया एसेबां से बिमा मोजां खालामनाय जायासै नोंनिया बेयो माथो गाज्रि जादों मोजांसो जादों मावग्रा मानसि फैदों मानो बेबायदि बिमा नोङो जोंहालाय अजस्र माइरं दै अर दंखायो माखौथो जोबजानो गिदों नोङो बिहामजोखौ लाबोना दोनफैनाया दान मोनसेयानो जायाखै बेयावनो बिबाजैबो फैबाय आरो साननैसोनि उनाव बिमायाबो फैबावगोन अब्ला मा खालामगोन नोङो एसेबां बुरजा मानसिनो जाहोबाय थानो हागोन आं मोजां मोना बिदिखौ बेनिखायनो आं ताला मारिनानै फैस्राबाय जि जायो जाथों थांफिनथोंसै न'फोराव से बिमा मुगैनाय मोनथारबाय आं नोंनि आखलखौ आंसो खामायो आंनो गियाखै नोंलाय मानोथो एसेबां रफिया जाथारखो थांनोसै आं न'आव थांनोसै आं र' बिफा फिसालाखौ लायला नोङो फिसालाखौ गामि मोनसेयाव दङ होननानैसो खबर मोनदों आं थौ नायना फैनि मा बिमा नंमारगौ फिसालानि खबर मोनदों थौ हायथाथा बोरायखौ खर' दिगगासिनोसो बेखौ बेबायदिनो फिसालानि खोथा बुंफ्ला थगाय लांनांगोन नङाबा दरजाखौसो खेवना हेगारगारगोन बियो नै माथो माहाजोन आयंसो बहा थांनोब्रा नै आयं एसे गामिथिंनो ओंखारलांनि र' नै बाबु जोंहानि गोमथा बाबाखौ बहाबाफोर नुदों नामा गैया आं नुवाखै बिमा नोंनो आरो बहाबा दङ होननानै बुंदों आरो मा सोंबावखौ उल्थानो
नंमारगौना नंमारा खोथाया दे नोंसोरो बहा थाङो थांबाय थादो आं न'आव थांनोसै बिफा ओरैनोसो सोंफ्लादों आङो थौदो दिनै सानसे थगाय फिदिंबाय थागोन आं बे बोरायखौ नङाबा ओंखाम संग्राखौ खेवनानै हेगारगारगोन बे बोराया बे सोरांसैया आंखौ दिनै रायहोदों आरोना न'खरनिनो मानसि साननानै सिगांनि फैसा दाहार लानायफोरखौबो आं बिफिनलायाखै जि जाबाय थाथोंसै होननानै आरो आंखौसो रागा फोजोंफिनदों आरोना ए जोमैया माथो बेयावनो दङ आंखौनो नेना दंखायो बियो जोमै डार्लिं मानसियालाय माखौबासो रागा जोंनानै दङ दां आंनि खर' मेलेमा दिनै गोदौदों दै सिरि थाखा नंगौ नामा सना नै आं नोंनो मा लाबोदों नायलाय आं नोंनो मा लाबोदों बेखौ जाबानो नोंनि खर' मेलेम गुदुङा थान्दा जागोन आंनि गोदोनाखौ दानस'नानै बरफ सिङाव सोनानै दोनब्लाबो थान्दा जानाय नङा आरो बे नोंनि गुदुं थावाव एवखां सावखां लाबोनाय बुस्थुआ आंनि खर' मेलेमखौ थान्दा खालामनो हाबाब मानसियालाय दिनै मोजाङैनो जोंमारदों नामा जाला होमबा हौवाया अननानै होफैनायखौबो जाला होमबा जाया आङो जानो गोसो गैया थां नोंनि नोमबाजै सोरांस्रिनो जाहोहैथां हामालि जाम्बि बिदि जंखायबाय थानो बिबाजिजों थौ जमा जाहैनि गासैनोबो मोनसे लाबोखादों आङो जाया आङो गारहर बेथिं आदै इसा फै सना फै नै आं जाग्रा लाबोदों नोंनि मादैया जायानो फै आदै नों दिनैबो जाग्रा लाबोदों हट प्लास्टिक आंनि आखायाव आंनि अनगा रावबो मोनजाया बेखौ आरो जुदि सोरबा सासे जायोबा आं हले जाखाया बेखौ जोमै मा बुंनाय जादों इसानोबो हो आं गासैनोबो मोनसे लाबोखादों आं बुंदों ना आंनि अनगा रावबो मोनजाया बेखौ होननानै हामालै जोमै बे उन्दै गथ'आलाय बेसेबांथो जानो होना मोनसे नोंलाय जायासो होन्दोंमोन माथो जोमै मा खालामनाय जादों बियो उन्दै गथ'खौ बेबायदि खालामनो हामगौ नामा ए उन्दै गिदिर होननानै माबा फाराग दङ नामा बिमाजोलै फिसा जाखागोन बेबो बिमाखौनो नायनो हायाखै आं आरो बिनि फिसानो आं मिथिलालै नोंसोरो मा जायो मा थायो थां नों मिथिनोबो नाङा गोजांदों बाजै गोजांदों आंनो जि नांबावगौ गोजांदों आयौ गोजांदों बाजै जि नांबावगौ आंनो जि नांबावगौ बाजै जि नांबावगौ आगै दावखा जियानो गैला माथो आं बबेनिफ्राय जि लाबोना होफैबावनांगौ नोंनो आयै मानिथो अकस्मात मेलेरिया बेमार जाखांखो नोंखौलाय दायो न'आव रावबो गैया आं मा खालामबावनांगौ दे आयै बिहाव बिखुनजोआबो एसेबो खबरखौनो लाया बिहामजोखौ फिसाला गैयालासिनो बिहामजोखौ लाबोना दोनफैबाय खबरानो गैया साला दाना बाजै बस्थाफोरबाबो लाबोथारदो आंनो फिनानै होथारदो हालाम गोजांनाया आयै आगै दावखा बिराद अननाय मोनथारदों नोंखौ आंबो जुदि गैयामोनब्ला मा जागौमोन नोङो गोजांनानै थैनानै थागौमोन माथो नोङो बाजै थां आइमोननि रुमाव हाबनानै एसिनि कम्बलफोरखौनो लानानै फैदो आं थैनोसै गोजांनाया नङाबा बाजै जलदि र' होमबालाय लाना फैनि आं बाजै लाबोदो जलदि गोजांबाय आगै दावखा गासै रुमखौबो ताला मारिजोबलांदों आगै बाजै आं गोजांनाया थैसिगोन नों आंनि सायाव उन्दुफैदो बाजै आं थैथारसिगोन गोजांनाया थोद आगै बहा उन्दुलाबायनो उदैयाव खस्थ' मोनगोन दे धैर्य हमदो उपायथ' गैला र' आं गुदुं दै फुदुंना लाना फैनि दे दै लोंना हो गरम मोनखांगोनदां देहाया एसे आगै दावखा आं हमनो हायासै गोमथा बिमा बिफाया माबायदि आखलनि मानसिमार बाजै मा जाबाय थाखो जलदि बहाथो दै गुदुङा आगै दावखा ओंखाम संग्राखौबो ताला मारिनानै गालांदों औ ताला मारिना गालांदों